আজি যেহেতু মানুহসকল মহিলাসকল গোট খাইছে যেটোতো তোমাৰ এটা পজিটিভ সাইড ন আহি থকা দিনতো যদি কিবা সংগ্ৰাম আছে মানুহে এনেকে কৰিব সদায় যুদ্ধ কৰি যাব এদিন হলেওতো সাকসেস হ'ব নহয় জানো যেহেতু অপৰাধ হয় তাৰ শাস্তি সময় সময় পাব আৰু তেওঁলোকৰ যিসকল সাফাৰাৰ হয় তেওঁলোকৰ অসমীয়াত ইংলিছত যোনটো ৰিহেবিলিটেশ্যন সেইটো আমি সবে সকলোৱে মিলি পেলাই কৰিব লাগিব যিহেতু আজি আন্তৰ্জাতিক নাৰী দিৱস অল বড়ো ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টে যিটো আয়োজন কৰিছে ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰি বহুত ভাল লাগিছে সকলো মহিলা ইয়াতে আহিছে আৰু নাৰীৰ যিখিনি স্বাৱলম্বিতা আৰু আত্মসন্মানৰ বিষয়ে যি আলোচনা হৈছে নাৰী দিৱসটো উদযাপন কৰিছে ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰি বহুত ভাল লাগিছে যিটো নাৰীৰ ওপৰত অত্যাচাৰ হয় অন্যায় হয় সেইটোৰ বিষয়ে আইন আছে কিন্তু আইনৰ ওচৰত আমাৰ মহিলাসকল নাযায় ঘৰতে সহ্য কৰি থাকে তো অকলে কৰিব নোৱাৰে কিন্তু গোটেই মহিলাই লগ লাগি সেই আইনৰ সহায় লৈ আমি সেইবোৰ আমি কৰিব পাৰোঁ যদি শিক্ষাৰ ফালে চোৱা যায় পুৰুষ আৰু মহিলাৰ মাজত যদি আমি চাওঁ মহিলাই মানে কম হেৰি পায় সুবিধা নাপায় পুৰুষক প্ৰথমতে বেছি সুবিধা দিয়ে ঘৰখনত যদি চাওঁ আমি পুৰুষ আৰু মহিলা ল'ৰাটোক প্ৰথমতে ভাল স্কুলত পঢ়ায় কিন্তু ছোৱালীজনী গাঁৱৰে স্কুলত পঢ়ায় সেইটো আমাৰ তেনেকুৱা আছে কিন্তু বৰ্তমান মানুহে বুজি উঠিছে কিন্তু এতিয়া যদি আমি চাওঁ মহিলাসকলো বহুত আগবাঢ়ি গৈছে পঢ়া শুনাত আৰু বহুত মহিলা ওলাই আহিছে পঢ়িবৰ কাৰণে আৰু যদি ৰিজাল্ট চাই পুৰুষ আৰু মহিলাৰ কিন্তু মহিলাৰ ৰিজাল্ট ভাল কৰি আছে নিজৰ ল'ৰা ছোৱালী বা গাঁওখনত আমি যিবিলাক আমাৰ মাক হয় ঘৰত দায়িত্ব আছে যে নিজৰ ল'ৰা ছোৱালী কি কৰি আছে সেইটো আমি চকু দিব লাগে নহ'লে বেয়াৰ দিশত ঢাল খায় ক'ত কাৰ লগত লগ হৈছে ক'ত গৈছে সেইটো আমাৰ চকু দিয়া কৰ্তব্য गिबियावनो खौरांगिरि फंबायमोननिसिम आंनि रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनै दुलाराय बर' सनितपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि आइजो मुलुगनां सानाव नुजाथिफैनानै आंखौ बिबुंथि फंनैसो लाखिनानै जोबोद साबायखर बावनाय थाबाय बिथांमोननिसिम दिनै आं बेखौनो बुंनो सानदोंदि गुबुन बोसोरफोरनि बायदिबो देग्लायनि बोसोरावबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बालिपारा दखरायाव बे 8 मार्च एबा आइजो मुलुगनां सानखौ फालिदों बिथांमोना बेयाव जों बाहागो लाफानो मोननानै जोबोद गोजोननाय थादों बिदिनो बिथांमोना आइजोफोरनि सायाव गोबां बोसोरनिफ्रायनो आइजो जौगानाय आरो आइजोनि सोलोंथाइ बेफोरखौ लानानै बहुत बोसोरनिफ्रायनो बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामबोबाय थादों तो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय जोङो बर' समाजाव जों बिथांमोननि सापर्ट मोननानैथ' जथेस्थ दावगानो हादों दिनैसिम आइजोफोरा गेलेनाय होन बा मोसानाय बा मोनफ्रोमबो हाबाफारि बिथिङाव आइजोफोरा हौवासाफोरजों समान समान आग बारायनायखौ दावगानायखौ जों नुनो मोनबाय थादों आरो जों जथेस्थ नाजाबाय थागोन इयुनावबो जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसनफ्राबो आइजोफ्रा हौवासाफोरजों समान समान आखाइ हमनानै गोजौआव दावगालांनो हायो जों बेखौ आसा खालामो बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि रांखावरिनिबो प्रब्लेम आरो फारसेथिंजाय उन्दै बैसोआव हाबा जानाय बिनि थाखायनो जेब्ला उन्दै बैसोआव हाबा जानानै न'खराव रायजो संसार जानायाव केलेंकारि जायो नै बिनि थाखाय रांखावरि असुबिदानि थाखाय जोंनि हौवाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावहैनो थांनाय जायो थिग बेयाव थांनानै माखासे हिन्जावफ्रा जायफोर आइजोफ्रा जोंनि आइजोफ्रा गावबागाव हौवाफोरनाव दामि दामि मबाइल नांगौ ओरैथोरै नांगौ नङाब्ला नोंनि न'खरखौ गारगोन उमुक थुमुक बहुद बुङो बेबायदि हुमखि होनाया हौवाफ्राबो न'खरखौ गालांजानो गिनानै दामि दामि मबाइल बायना हरगोन थिग बेबायदि नेट इउज खालामनाय अनेक
माबा फेसबुक गेलेनाय नैबेयाव गुबुन सेंग्राफोरनि महर गुबुन सेंग्राफोरनि अनेक माबा फैनानै थ' बे जोंनि दानि मुगानि हिनजावफ्रा बैफोरजों लोब्बा लाफानानैनो बे जोंनि गावबागाव न'खर सिफायनाय बा गुबुन हौवाजों थांनाय हाबाफारिफ्रा गुबै जाहोना बेनो आरो दिनैनि मुगायाव जोङो सबसे गावनि गथ'खौ जुदि मोजां जाजानो लुबैयोबा गिबियावनो बिमा बिफायानो गार्जेनानो सांग्रां जाग्रोनांगोन जे आंनि गथ'आ खैथायाव फरायसालियाव थांदोंमोन आरो खैथायाव नुजाफैखो आरो न'आव फैनानै बे मा खालामदों बहा थांदों बेखौ नोजोर होनांगौआ जोंनि गार्जेननि खुब गोनां हाबाफारिफोर जुदि गार्जेना थिग नङाब्ला जोंनि गथ' गथायखौ जों माब्लाबाबो गोजौ थाखोआव